हेलो गाइस, दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनानै लागोन नोंथांनि आधार कार्ड नाम्बारा अबे मबाइल नाम्बारजों लिंक दङ। दा जोङो बेखौ माबोरै चेक खालामगोन आरो माबोरै मिन्थिनानै लागोन जोंनि आधार कार्ड नाम्बारा अबे मबाइल नाम्बारजों लिंक दङ। नोंथाङा जुदि मबाइल नाम्बारखौ बावबायब्ला नोंथाङा नोंथांनि आधार कार्ड नाम्बाराव अबे मबाइल नाम्बारजों लिंक दङ नोंथाङा बेखौ बावबायब्ला नोंथाङा गोरलैयैनो गावनि मबाइलजोंनो बेखौ माबोरै चेक खालामनानै लानो हागोन दिनै आं नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांनो नाजागोन। फैदो बिदिब्ला आं दा नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ स्टार्ट खालामनानै दिन्थिगोन। जोङो दा गावनि मबाइल नाम्बारखौ चेक नायनो थाखाय जोङो क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै गुगोलाव सार्च खालामनांगोन। आधार कार्डनि मोनसे अफिसियेल वेबसाइट, बेनो जाहैबाय उदय लोगोफोर UIDAI। दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों UIDAI। जोङो बेबायदि लिरनानै जोङो सार्च खालामनांगोन। दा जोङो बे फार्स्टनि अपसनावनो क्लिक खालामनानै होनांगोन। नै दा नोंथांनि सिगाङाव आङो जुम होनानै नैबे सिन होनानै दिन्थिनो। नै दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों जोङो नैबे उदय, जोङो बे फार्स्टनि अपसनावनो क्लिक खालामनानै होनांगोन। आं दा बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नै बेयाव गोबां अपसन नुजागोन। जोङो बेयाव नैबे लास्टनि आधार सार्भिस होननाय नुनो मोनदों। नोंथांमोना नैबे थार्ड नाम्बारनि अपसनाव आधार सार्भिस होननाय अपसनाव जोङो नैबे गोजौनि भेरिफाइ एन्ड आधार नाम्बार होननाय अपसनाव क्लिक खालामनानै होनांगोन। जोङो नैबे आं दा नोंथांनि सिगाङाव सिन होनानै दिन्थिनि। नैबे भेरिफाइ एन्ड आधार नाम्बार होननाय अपसनाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो जोंना बेबायदि अपसन नुजागोन। नै बेनो जाहैबाय फार्स्टआवनो नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों इन्टार आधार नाम्बार, बिनि उनाव सेकेन्डआव नुनो मोनदों इन्टार केपचा। जोङो गावनि मबाइल नाम्बारखौ चेक नायनो थाखाय गावनि आधार नाम्बारखौ होनानै लानांगोन इन्टार आधार नाम्बाराव। दा आङो आंनि आधार कार्ड नाम्बारखौ टाइप खालामनानै होनोसै बेयाव। बिनि उनाव आङो नैबे सेकेन्डआव केपचाखौ टाइप खालामनानै होनोसै। दा आङो नैबे प्रसेस एन्ड भेरिफाइ आधाराव क्लिक खालामनानै होनोसै। नैबे आं दा नैबे सिन होनायाव आङो बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। दा नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। सरि, आंना नै दा केपचाया रं जादों। जोङो केपचाखौ मोजाङै नायनानै होनांगोन। आं दा बेयाव गोदानै मोनसे केपचा टाइप खालामनानै होफिननोसै। आखर फिसानि दंब्ला आखर फिसानि होनांगोन, आखर गिदिरनि दंब्ला आखर गिदिरनि, जेरै केपचा दङ बेखौ एरैनो टाइप खालामनानै होनांगोन, नङाबा जोंना बेबायदिनो रं देखायगोन। दा आं बेखौ मोजाङै नायनानै बेखौ टाइप खालामनानै होनोसै। दानिया आङो नैबे प्रसेस एन्ड भेरिफाइआव खनसे क्लिक खालामनानै होबावनोसै। आं नैबे सिन होनायाव खनसे गोदानै क्लिक खालामनानै होनोसै। नै क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो लोगोफोर नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों लास्टआव मबाइल नाम्बार होनाय नुनो मोनदों नोंथाङा। बेयावनो जोङो नोंथांनि आधार कार्डआ अबे मबाइल नाम्बारजों लिंक दङ बेयावनो जोङो गोरलैयैनो मोनथिनो मोनगोन। बेयाव जोङो फुल मबाइल नाम्बारखौ मोनथियाब्लाबो जोङो बेयाव लास्टनि मोनथाम मबाइल नाम्बारखौ मिन्थिगोन। जेरै आंना नै दा लास्टनि नाम्बारानो जाहैबाय 345। दा आं बेखौ गोरलैयैनो मोनथिनो मोनबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो। मोजां मोनदोंब्ला नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे लाइक खालामनानै गालांदो, जाहाथे आं नोंथांनि गेजेराव बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो। दा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ, बाय बाय।